खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायनार सिगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। मोसौ गलियाव बोरमा मोसौजों लोगोसे मोसाया उन्दुफादों। क'क्राझाराव खबब्रै गारि सालायग्राफोरखौ जुरिमाना फोनांदों। मुम्बाइआव SBI स्टाफनि सासेखौ गुलि गावदों। कालीचरण महाराजाखौ पुलिसआ खादों। त्रिपुरायाव एसिड लोंफ्लांनानै जिउ खहा। दानिया फैदो आबुं रादाबाव। हाग्रानि जिब जुनारफोरा खेबले खेबले गामि ओनसोलफोराव फैनानै मानसि थाग्रा न' आरो जिब जुनार दोनग्रा जायगाफोराव थाफैनानै उरखार खालामफैनाया आथिखालाव गोदान बाथ्रा नंलिया। बेफोरबादि जाथायफोरखौ सिगां सानफोरावबो जों गोबांथारैनो जाफ्लेबाय थानाय नुनो मोनबोबाय थादों। फोरमायनो नांगोन दि बरसलानि निज्लामारि गामियाव उत्सरी दासनि नखराव थांनाय बुधबारखालि हरनि 9 रिंगासो समाव मोसाया हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै मोसौ गलियाव उन्दुनानै थाफैदोंमोन। बेवहाय माजिनै मोसौ आरो माखासे बोरमाफोर उन्दुनानै दंमोन होननानै मोनथिनाय जादों। बेबायदि थासारियावनो नखरनि सुबुंफोरा बायजोआव ओंखारनाय समाव नुसननानै ओनसोलनि सुबुंफोरनो मिथिहोयो आरो हाग्रा बिफाननिसिम खौरां हरनानै थाबैनो मोसाखौ हमना लांनो खावलायदों होननानै मिथिनाय जायो। गोजाम बोसोर बिदाय होनाय आरो गोदान बोसोर बरायनायनि आथुर थासारियाव जाहाथे रावबो सुबुंफ्रा जेबो खैफोद जाया, गोबांथार जाथायजों जाहाथे जेबो मोगा-मोगि जानाङा, बेखौ नोजोर होनानै ट्राफिक पुलिस क'क्राझार सहराव गंब्रै साखा थानाय गारिफोरखौ चेकिं खालामदों आरो बेल सिटखौ होनानै लानो खावलायनायजों लोगोसे साखा गंनै थानाय गारिफोरखौ सालायनाय समाव हेलमेट हमनानै गारि सालायनो खावलायदों। मोनथिहोनाय जायोदि सिगाङावनो फोसावखानाय नेमखान्थिखौ मानियाब्ला ट्राफिक पुलिसआ जुरिमाना फोनांगोन होननानै गोख्रों हुमखि होनायबो जादोंमोन। मुम्बाइआव ताहिसर SBI बेंकआव थांनाय बुधबारखालि बेलासिनि 3 रिंगायाव सानै दुथांफोरा मास्क गाननानै हाबफैयो। मास्क गानना हाबफैनाय सानै दुथांफोरखौ SBI बेंकआव मावग्रा 25 बोसोर बैसोनि सातिश कामियार सोंनायाव उनथिंजायनिफ्राय सातिश कामियारनि बिखायाव गुलि गावना होयो आरो दुथांफोरा बेंकनिफ्राय 2,50,000 रां लुट खालामनानै लाना थाङो होननानै सुलुङाव फोरमायदों। पुलिसआ कालीचरण महाराजाखौ खायो। मिथिनाय जायोदि कालीचरण महाराजाया महात्मा गान्धीनि सोमोन्दै गोबांथार बाथ्रा बुंदोंमोन, जाय बाथ्राया गनायजाथाव नङामोन मानोना महात्मा गान्धीनि सोमोन्दै गोबांथार जेंना गोनां बिबुंथि होदोंमोन कालीचरण महाराजाया। जाहोनाव पुलिस बिफाना सहायनो हायैनि जाहोनाव कालीचरण महाराजाखौ खानो गोनां जादों होननानै मिन्थिनाय जादों। बांद्राय रंजानाया जिउआव खैफोद लाबोयो। बेबादि जाथायखौ जोङो त्रिपुरायाव जालांनाय मोनसे दुखुनांथाव जाब्रबथायनिफ्राय रैखा खालामनो हायो। फोरमायनो नांगोन दि गोजाम बोसोर बिदाय होनायनि आथुर रंजानायनि दोहौजों पापिराम रें आरो बिनि लोगोफोरा पार्टी जानायनि ज' लोगो लालायदोंमोन आरो बेबायदिनो पापिराम रेंमोननि नखरावनो पार्टी जादों। पापिरामजों लोगोसे सचिन्द्र रें, अतिराम रें आरो बाबिराम रें मोनहा आरो गोबांथारैनो निसा नांदोंमोन होननानैबो मोनथिनाय जादों। नाथाय निसाया गोबांथारै नांनायनि उनाव एसिडखौबो जौ साननानै लोंफ्लाङो आरो देहायाव हरखाबैनो जाब्रबथाय जायो। सुलुङाव फोरमायनाय जायोदि जाथायनि उनाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो साफ्रोमखौबो जिउ रैखा खालामनो हायासै होननानै मिन्थिनाय जादों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।